खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 26 मार्च 2026 मायथाइ एबा 11 सैत्र दान 1432 मायथाइ बृहस्पतिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना फोथायथिजों आवगायलांनायनि इसारा होयो। खामानि थिलियाव नोंथांनि सांग्रां आरो थिरांथा लानो हानाय गोहोआ गोहोम खोख्लैनो हागौ। माबा मोनसे गोजाम खामानियाव हरखाब दावगालांनायनि जाहोनाव नोंथाङा गोजोननाय मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां थानाया साबसिन। नखरजों सम हगारनाया गोसोआरि समानथिखौ लाखिगोन। नोंथाङा सोरबा मोजां मोनग्रानिफ्राय गोनां बोसोन मोननो हागौ। फरायसाफोरा गावनि फरायनायाव गोसो होनो नांगोन। सानजौफुनि उनाव मोनसे गोदान बिथांखिनि सायाव साननाय जागोन। मोनसे गुसुं दावबायनायनि जाथावना दं। मोनाबिलियाव गोसोआ रुजुनायाव गोरों मोनदांगोन। थाद'नाय सावरायनाया फिन जागायफिननो हागौ। मोनसे गोजाम नाजानायनि मुलाम्फाखौ लासै-लासै नुनो मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। वृषभ राशि। दिनै धैर्य आरो प्रेक्टिकेल सानस्रि नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जानो हागौ। खामानि थिलियाव बिबानफोरा बांनो हागौ, नाथाय नोंथाङा बेफोरखौ समानथि आदबजों मावफुंगोन। रांखान्थियारि हालोदा नर्मेल थागोन। नखरनि आबहावायाव गोजोन आरो गोरोबलायनाय थागोन। सासे बैसोगोरानि सुबुरुनआ बाहायजाथाव जागोन। गावनि सावस्रिनि फारसे सांग्रांथि दाजा। साननि उन बाहागोआव थालांनाय खामानिखौ फोजोबनायनि जाथावना दं। गोसोआव दिदोमथि थागोन। लोगोफोरजों सावरायनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। मोनसे गोनांथार आयदानि सायाव रोखा थिरांथा लानायनि सम सफैगोन। मोनाबिलियाव गोसोआरि गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों क्रिम गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि रायज्लायनाय रोंग'थिया मुलाम्फा लाबोनो हागौ। खामानि थिलियाव गोदान खाबुफोरनि सायाव नोजोर होनाय जागोन। रांखान्थियारि बिथिङाव फिसा-फिसौ मुलाम्फा जानो हागौ। नखरनि आबहावाया मोजां थागोन। सोरबा गोजाम सिनायजानाय सुबुंजों सावरायनाया मोजां जानो हागौ। फरायसाफोरनि थाखाय साना सोलोंनायजों बुंफबनाय जागोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। गोदान खारिथिया इयुनाव मुलाम्फा होनो हागौ। मोनाबिलियाव नोंथांनि गोसोआ खुसि जागोन। थाद'नाय सानथांखिखौ गोदान महर होनायनि खाबु मोनगोन। फोथायनाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। कर्क राशि। दिनै न'आव आरो फालांगियावबो सम्पथि लाखिनो गोनां जागोन। खामानिफोराव जाफुंसारनाया लासै-लासै फैगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां राहा लानाया मोजां जागोन। नोंथाङा नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। मोनसे गोजाम आयदानि सायाव रोखा जानाया नोंथांनि गोसोखौ स्रां खालामगोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जानाया बांनो हागौ। मोनाबिलिसिम बारहावाया मोजां जागोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। थुलुंगा मोननाया सोरबा मोजां मोनग्रानिफ्राय फैगोन। फिसा-फिसौ खामानिफोराबो गोजोननाय लाबोगोन। साननि उननि बाहागोआ रुजुनायाव साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि गावारि गोहोमा गुबुननि सायाव रोखायै नुनो मोनगोन। बेयो खामानि थिलियाव मोनसे गोदान जाफुंसारनायनि इसारा होयो। रांखान्थियारि बाथ्राफोरा समानथि जानानै थागोन। नखराव मोनसे गोजोनथाव सावरायनाय जानो हागौ। सावस्रिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। समाजारि सोमोन्दोआ बांगोन। गोजाम खामानियाव जाफुंसार जानायनि जाथावना थायो। मोनाबिलियाव गोजोननाय मोनगोन। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखियाव फोथायनायजों आवगायगोन। नोंथाङा सोरबा सिनायजानाय सुबुंनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों कमला गाब। कन्या राशि दिनै सानथांखि खालामनानै मावनाय खामानिया मुलाम्फा जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि गोथौ मोनदांथिखौ बाख्नायनाय जागोन। रांखान्थियारि हालोदा नर्मेल थागोन। नखराव हेफाजाब होनाया सोलिबाय थागोन। सावस्रिया समानथि थागोन। सासे रोंगौथि गोनां सुबुंनि बोसोन बाहायजाथाव जानो हागौ। गोसोआरि गोजोननाया मोनाबिलिसिम थागोन। जोबनायाव नोंथाङा मोनसे खामानिनि दावगानायखौ नुनानै गोजोनगोन। नोंथाङा मोनसे गोदान बिबान मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। तुला राशि दिनै थिरांथा लानायाव समानथि लाखिनाया नोंथांनि थाखाय जुनियायै मुलाम्फा गोनां जागोन। खामानि थिलियाव गोदान खाबुफोर सोमजिनो हागौ। रांखावरियारि मुलाम्फानि इसारा दं। नखराव गोरोबलायनाय थागोन। लोगोफोरजों रायज्लायनाया मोजां जागोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। साननि उननि समाव नोंथाङा माखासे मोजां खौरां मोननो हागौ। नोंथांनि गोसोआ सोरां मोनगोन। गोजाम सोमोन्दोनिफ्राय मदद मोनगोन। बेलासि समाव फोथायनाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि दिनै धैर्यजों खामानि मावनाया मुलाम्फा जागोन। खामानि थिलियाव लासै-लासै जौगागोन। रांखान्थियारि बिथिङाव दिदोमथि थागोन। नखराव मोनसे सरासनस्रा आबहावा थागोन। गोसोआरि गोजोनआ मोनसे धोरोमारि सानस्रिनिफ्राय फैगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। गोजाम खामानिफोराव दावगानो हागौ। मोनाबिलियाव गोजोननायखौ मोनदांगोन। मोनसे गोनांथार थिरांथायाव रोखा जागोन। गोसोआव गोदान गोहो थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। धनु राशि दिनै नोंथांनि सिगाङाव गोदान खाबुफोरा नुजाथिनो हागौ। खामानि थिलियाव थुलुंगाखांनाया थाबाय थागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि फिसा-फिसा नेरसोन थानो हागौ। नखराव गोजोन थागोन। बे साना फरायसाफोरनि थाखाय बाहायजाथाव जागोन। सावस्रिया मोजां जागोन। दावबायनायनि खाबु मोननो हागौ। मोनसे गोदान सोमोन्दोनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। आद्रा थानाय खामानिफोरा दावगागोन। मोनाबिलिसिम गोजोननाया थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गेरुआ गाब। मकर राशि दिनै नोंथांनि खस्थ'नि मोजां फिथाइ मोननायनि जाथावना दं। खामानि थिलियाव बिबानफोरा बांनो हागौ। रांखान्थियारि हालोदा सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। नखराव समानथि थागोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। समाजारि मान-सन्मानआ बांनो हागौ। मोनसे गोजाम नाजानायनि फिथाइ नुजानो हागौ। मोनाबिलिसिम रिलिफ थागोन। मोनसे गोदान बिथांखिया लासै-लासै सिगांलांगोन। गोसोआव दिदोमथि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों मुगा गाब। कुम्भ राशि दिनै नोंथाङा गोदान सानस्रिफोराव खामानि मावनो खाबु मोनगोन। नोंथाङा नोंथांनि हाबा मावनाय बिथिङाव हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन दं। लोगोफोरजों गोनां सावरायनाया जानो हागौ। सावस्रिया मोजां थागोन। दावबायनायनि बिथांखि लानो हागौ। मोनाबिलिसिम गोसोआ सिरि थागोन। सानस्रिया मोनसे गोदान लामाजों जौगागोन। मोनसे सोरजिलु हाबायाव गोसो गुदुं जागोन। साना समानथि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। मीन राशि दिनै गोसोआ रुजुनायाव गोजोन थागोन। नखरनि हेफाजाब होनाया सोलिबाय थागोन। रांखान्थियारि बिथिङाव दिदोमथि मोनगोन। धोरोमारि आयदाफोराव गोसो गुदुं जानो हागौ। सावस्रिया सरासनस्रा जागोन। माबा मोनसे गोजाम खामानिनिफ्राय मुलाम्फा मोननो हागौ। लोगोफोरजों सम हगारनाया मोजां जागोन। गोजोननाया मोनाबिलिसिम थागोन। मोनसे गोनां आयदानि सायाव मोजां थिरांथा लानो हायो। साननि जोबनायाव गोसोआ सोरां मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब।
अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।